Praise the Lord, good morning. Dinig gobaw din niyo now. Samuel basalayman. Kristoni bosalko ang media baw labakiman. Ang zikunok sadapurko revelation ni fwrni lagasin dong. Kini jang da perenggasin dong girjani hornai radap ni somoday. Praise the Lord. Girjani hornai radapफोरनि सोमोन्दै मा बुंदों बे सातथा गिर्जाना जों इफिसियासनि बिसय एसे रायलायबाय दा जोङो रायलायगोन मोननै गिर्जानि सिचुएशननि बिसय बै समाव लोब लोब बारायनाय ख्रिस्टियानफोरनि जिबनाव मा जादोंमोन बेनि सोमोन्दै आरो बेनि गेजेराव सैताना मा खालायना होनाय बेनि सोमोन्दै जों गिबियाव रायलायगोन स्मारना नैथि चार्च इफिसियासनि उनाव मिथिबाय इफिसियासनि स्मारना चार्च जों मिथिगौ बाइबेलाव स्मारना चार्चनि कन्डिशना जाबाय ओरैहाय 300 AD जिसु ख्रिस्ट थैनायनिफ्राय लानानै 300 बोसोरसिम जों जुदि बिसोरनि भैलिड फोथायनायनि कन्डिशनखौ जों नायोब्ला पारफेक्ट थैनोबो रेडि गोबां मानसिफ्रा बुथार जादों जोङो टेक्सआव थांलाया जों मिथिगौ बेयाव नोङो मा मावदों बेखौ आं मिथिगौ माबायाव मा होनो बे गिर्जाफोरनि कन्डिशनखौ नायनानै जों जुदि बे स्मारना चार्चनि कन्डिशनाबो बे 30 AD निफ्राय लानानै 313 बेखिनिनि ख्रिस्टियानफोरनि जिथु फोथायनाय स्पेशली स्मारना चार्चनि जाबाय 100 AD निफ्राय लानानै 313 AD डिउरेशनाव जानाय मोनसे पिक्सार ख्रिस्टनि बिश्वासिफोरनि फोथायनाय बिलिफ सिस्टेम थांनानै थानायखौ रुजुनाय जायो आरो स्मारना चार्चनिया आमेन फै जों बेखौनो गुसुं दिनै रायलायनि मोननै गिर्जाखौ दिनै जों रायलायगोन स्मारना चार्च आरो पारगामम चार्च बे मोननै कन्डिशनखौ जों मोननो हायो स्मारना चार्चनि कन्डिशननि स्मारना चार्चनि मिनिंआनो जाबाय मार्टियर चार्च मार्टियर सेक्रिफाइस होनाय बुथार जानाय बेखौनो जों मार्टियर होनो मिथिबाय ख्रिस्टनि थाखायबो थैनो थामथिमोन बै समनि ख्रिस्टियानफोरा 100 निफ्राय 313 सेन्चुरिनि ख्रिस्टियानफोरा जेरै डिसाइपलफोरा अनेक सिस्टेमै बुथार जादों बेबायदिनो बिसोरनि गायसन लानाय जि इसोरनि सेलाफोर गिर्जाफोर नखर थांनानै बुंनायफोर जायगा थांनानै बुंनाय ख्रिस्टनि रायजो खालायनाय व्यक्तिफोरा थैनोबो थामथिमोन आरो बे समाव जों मिथिगौ क्रुएल राजाफोरा गाज्रि राजाफोरा रम रायजोआव सासन खालामनानै दंमोन रमनि आन्दाराव दंमोन नालाय बे बुहुमा बे समाव आरो बे बायदि रोखोमनि जायगाफोराव रमनि राजाया सासन खालामनानै दंमोनलाय रमनि नियम कानुना जायोमोन आरो रमनि नियम कानुननि सिङाव इसोरनि बोसोन बुंनाया एलाव गैयामोन आरो बेनिखायनो जों नुनो मोनो ख्रिस्ट फोथायग्रा गोबां बिश्वासिफोरखौ बुथारनाय नङाबा हिस्ट्रियाव जों नुनो मोनो जों जेब्ला हिस्ट्रिखौ नायो 100 निफ्राय 313 सेन्चुरिनि बिश्वासिफोरनि हिस्ट्रिखौ जोङो खायसे थियोलजिकेल बिजाबफोराव जों नायबा नुनो मोनो कमेन्ट्रि मोजां कमेन्ट्रिफोरावबो जों नायबा नुनो मोनो जों मोननो हायो बिगिनिनि राजाफोरा माबायदि बिश्वासिफोरखौ ओरैबायदि टर्चार खालायदोंमोन बै समाव बेनिखायनो बुंदों स्मारना चार्चनि मिनिंआनो जाबाय मार्टियर थैनाय बुथार जानाय इसोरनि रायजोनि थाखाय जेरै डिसाइपलफोरा बुथार जादों पौलमोना दानथार जादों पिटारमोना अनेक खुसाव होजादों आपसाइड डाउन आरो बेफोरखौ जों नायबा नुनो मोनो जों मोननो हायो नेर'नि समावनो 64 to 68 नेर'आ जेब्ला रायजो खुंदोंमोन बे समाव पिटार आरो पौलमोनखौ बुथारदोंमोन बे समावनो नङा होमबा पिटार आरो पौलमोनखौ बुथारदों पौलखौ दानस'दोंमोन पिटारखौ ओरै खुसाव होदोंमोन आपसाइड डाउनै डमिशियननि समाव 81 निफ्राय 96 नि गेजेराव डमिशियना जेब्ला रायजो खुंदोंमोन बे समाव डमिशियनाबो गोबां ख्रिस्ट मानसिफोरखौ बुथारदोंमोन यावनो डमिशियननि समावबो आरो बे समावनो जन एपस्टलखौबो बे थाव गुदुङाव होनाया बेनोमोन मिथिबाय डमिशियननि सिङाव आरो बेनि उनाव जों मोननाय ट्राजान 1998 निफ्राय 170 सिम ट्राजानाबो गोबां ख्रिस्टियानफोरखौ मोनसे बुथारदों वाज द फार्स्ट टु पास ल एगेन्स्ट ख्रिस्टियान बार्न इग्निशियास एट स्टेक बेयाव सासे मानसिनि नाम उल्लेख खालायदों बे इग्निशियास स्टिक्सखौ मानदों बे गोथां सावदोंमोन आरो बे ख्रिस्टियानफोरनि एगेन्स्ट ट्राजाना मानदों आयेन बानायदोंमोन ख्रिस्टियानफोरखौ बुथारजोबनांगौ थानो होआ देशआव होननानै जों मिथिगौ फायास
137निफ्राय 161 सिम किल पलिकार्प डिसाइपल अफ जननि डिसाइपलफोरखौबो बुथारदोंमोन गोबां बेदिनो जों मोननो हायो नै हिस्ट्रियाव बे नोंथांमोनाबो फरायनो हागोन बेयाव आं बेनिफ्राय बहुत हिस्ट्रिकेल माबाखौ दिहुनबाय थायो विलमिंस्टन गाइड टु द बाइबल most of the time बेनिफ्राय नायना फरायदो आं रिसार्च रांबो बुङा बे हिस्ट्रिकेल बिजाबनिफ्राय आं बेनिफ्राय नायनानै बेयाव मोनजोबनो हायो आरो क्लियारै खायसे समाव मा राजानि समाव मा जादोंमोन ओंखायनो आं ओरैनो जास्ट बखिया आंबो बिजाबनिफ्रायनो बखियो फोरोंनाय हिसाबै आं जास्ट फोरोंदोंसो आं प्रिचारबो नङा समाव आं गोरोन्थिबो बुंफ्लांनो हागौ खेमा बिखायो ओंखायनो इसोरा बोरोथों जों दिनै सोलोंदों ख्रिस्ट'नि बिश्वासिफोरा बे बान्दों सेन्चुरियाव फार्स्ट आरो थार्ड सेन्चुरिसिम फार्स्ट सेकेन्ड थार्ड सेन्चुरिनि गेजेराव गोबां बुथार जादों एबा जिसु ख्रिस्ट' थैनायनि उनावबो सेलाफोरा बुथार जाजोबदों रावबो बासायाखै जन आपोस्टलाल' बुंनो थाङोबा मोजां नेचारेल डेथखौ बे मोन्दों आरो बेबोसो थाव गुदुङाव होजाबावदों दा बेखौ नायोब्ला जों बे जिथु पेरगामम चार्चनि जिथु मिनिङा जाबाय मार्टिर चार्च बोलि जानाय ख्रिस्ट'नि थाखाय बे चार्च बेनि मिनिङा मिथिबाय बेनिखायनो बे मानसिखौ बिसोरखौ बुंदों बे स्मार्ना चार्चनि मानसिफोरखौ बुंदों थैनांगौब्लाबो नोङो आंखौ फोथायदो अब्ला देरहानायनि मुङै आङो नोंसोरनो गोथांनि बान्थाखौ होगोन थैनांगौब्लाबो नोंसोरो आंखौ फोथायदो अब्ला देरहानायनि मुङै आङो नोंसोरनो गोथांनि बान्थाखौ होगोन ओरैबायदि मोनसे एनकारेज होदों नोंसोरबो ओरैबायदि नोंसोर जि सिचुवेसनाव दं बे सिचुवेसना बिराद जोबोद गाज्रि राजाफोरा नोंसोरनि एगेन्स्ट मानसिफोरा नोंसोरनि एगेन्स्ट अब्लाबो नोंसोर जिखिनि दं पारफेक्टयै था आरो थैनांगौब्लाबो फोथायनानै थाबाय था नोंसोरो आंखौ फोथायदो थैनाय अबस्था बिन्दुसिम अब्ला देरहानायनि मुङै आङो नोंसोरखौ गोथांनि बान्थाखौ होगोन होनना बुंदों बै समनि ख्रिस्टियाननि कन्डिसननि फेथ सिस्टेमा बहुद गोरामोन राजाफोरा होसो होसो बुयोमोन दानथारोमोन थाव गुदुङाव होनायखौ जों नुनो मोन्दों डमिशियन राजानि आन्दाराव जोंनि बे लिरगिरिखौ नुजाहोजानाय लिरगिरिखौ नाथाय थैयासै इसोरनि मिराकल्स दं नाथाय इसोरा साफ्रोमखौ मिराकल्स बाहायनानै बासायदों बे नङा सोरखौबा दानथारो जानो बुथारो जानो नै दा जों फरायना मोन्दों सोरखौबा अराव सावदों सोरखौबा दानस'दों सोरखौबा बुथारदों बेबायदि नाथाय थैनांगौब्लाबो नोंसोरो आंखौ फोथायदो मेन बाथ्राया थैनांगौब्लाबो आंखौ फोथायदो अब्ला देरहानायनि मुङै जों बान्थाखौ मोनगोन बान्था मोननाया बे संसाराव नङा बे संसाराव धोन सम्पति आरजिनानै रोहो रोहो मोननायखौ बान्था होनाखै बान्थाया बैयावसो जे बेयाव बान्था मोनदों हयथ' बे जायगायाव सिनायाबो जानो हागौ इसोरा ओंखायनो आंनि आंगोफोर बोसोनाव जास्ट बोसोननि एगेन्स्टआव एसे ओरैनो एक्सट्रा बुंनो बे संसाराव जोंनि थांनाया बान्था नङा बे स्मार्ना गिर्जानि मोनसे सिचुवेसना जाबाय मार्टिर थैनांगौब्लाबो जोंनि फोथायनायाबो दिनै बे थैनांगौब्लाबो दिनैनि श्रेष्ठ गेदेर ब्लेसिंखौ जोंनि मानसिफोरा रायलाया जेरै आं फोरोङो नोंसोरखौ आंनि आंगोफोर दिनैनि ख्रिस्ट'नि श्रेष्ठ गेदेर ब्लेसिंआ मा बुंगोन मानसिफोरा गारि मोननाय धोन सम्पति बारायनाय जब मोननाय माबा मोनसे साक्सेसफुल जानाय न बे गेदेर ब्लेसिं नङा बेयो इसोरखौ मिथियै मानसिफोराबो लाख लाखफोरा क्ररपति 100 माबा आदानि मोना बेफोरो इसोरनि रायजोआव मा होनदों टपिकेलि रायलायजाया थांना थानायजों लोगोसे जोङो मावखानांगोन जानांगोन सोरबाया बेनि गेजेराव इलिगेलि खामायदोबा मिथिला आरो सोरबाया जुदि बेखौ इलिगेलि प्रिचिं खालायदोंबा आं मिथिया नाथाय आं बेखौ बुंनो सानदों ख्रिस्ट'नि श्रेष्ठ गेदेर ब्लेसिंआ बे जुगनि स्मार्ना चार्चनि गेदेर ब्लेसिंखौ होदों थैनांगौब्लाबो आंखौ फोथायनानै था आरो दिनैबो आं बेखौनो बुङो ख्रिस्ट'नि बिश्वासिफोरनि गेदेर ब्लेसिंखौ मोननोबा धोन सम्पति इज्जत मान सन्मान नङा बे संसाराव हिलिं प्रिचिं माबा माबि खालायनाया नङा बे गेदेर ब्लेसिंआ नाथाय गेदेर ब्लेसिंआ जाबाय ख्रिस्ट' बायदि जिउ खुंनाय त्यागि लाइफ सेक्रिफाइस लाइफ क्रसखौ बाननानै बिनि उन फैनाय बेसो जाबाय श्रेष्ठ गेदेर लाइक क्राइस्ट as I'm following Christ follow to me पौला जेरै बुंदों बेबायदि बे जाबाय श्रेष्ठ गेदेर ब्लेसिं निउ टेस्टामेन्टनि बिलिभार खोनासं जोंनि जिबनाव श्रेष्ठ गेदेर ब्लेसिंआ जाबाय ख्रिस्ट' बादि जिउ खुंनाय बेनिख्रुइ आरो गेदेर ब्लेसिं गैया अल्ड टेस्टामेन्टनि ब्लेसिंखौ नागिरबा धोन सम्पति गथ' गथाय आब्राहामनि जिबनाव नाथाय निउ टेस्टामेन्टनि ब्लेसिंआ जाबाय फल' मी
Take my cross. As I'm suffering, you also suffer. Angni un fै. Abada gabang hagre isilo. Responsibility. Be get blessing. Soरबा नोंनो blessing नि खोथा गारि मोनगोन नखराव बेमार आजार जाया माबा माबि जाया आं बेफोरखौ बारा एसे आं बेयाव बारा एसे रोदा सुथाबबाय थाग्रा मानसि नङा आं बेफोराव रायलायानो ख्रिस्ट'जों लोगोसे गासै दं नंगौ गासै दं आं नंगौ नों जेब्ला धोरोमिया लाइफखौ नागिरगोन all thing will be added all mean all धोन सम्पथियाव बेयावबो दाजाना दं गासैबो दाजाना दं नाथाय जोंनि मानसिफ्रा all thingखौसो नागिरो जोङो righteousness लाइफखौ नागिरग्रोया Seek first the kingdom of God खौ नागिरग्रोआ Pastor seek first kingdom of God इसोरनि रायजोखौ नागिरग्रो बे बाथ्राखौ नागिरग्रोआ नाथाय जोंनि मानसिफोरा माखौ नागिरग्रोयो First all things माने गासै मुवाफोरखौसो आरो गासै मुवाफोरखौ नागिरबा seek first the kingdom of God आव जाया What is the kingdom of God इसोरनि रायजोआ मा बेखौ जेब्ला जों नायो righteousness peace joy बेखौ नागिरग्रो अब्ला गासिबो मोनगोन righteousness life like Jesus as you live on earth गुरगनाय जिउ खुंलांदों ख्रिस्ट'आ बेबायदि righteousness life peace सान्थि दंबाबो गैयाबाबो सान्थि yes सावबादाव नङा righteousness peace joy अराय सम रंजाबाय थानाय ख्रिस्ट'नि बोसोनजों गोथार जिउनि होनाय बोलोजों अराय सम रंजाबाय थानाय आरो बे लाइफआ जायनाव दं बे जाबाय seeking first kingdom of God and the secondary all thing will be added follow him गासैबो फल' जागोन बिदों जेरै मानसिजों साहाया थायो थद्रुब इसोरनि बोर आशीर्बादा बेबो जागोन ओंखायनो आं बेखौसो बुंनो सानदों आंनि आंगोफोर seek first the kingdom of God what's the kingdom of God righteousness peace joy बे joy बे मोनथाम बुस्थुखौ नागिरग्रोबाथायसो all thing will be added but not check out first all thing जोङो बै all thingखौ नागिरग्रोनाङा बेनिखायनो फै जोंनि ख्रिस्ट' फोथायनायनि गेदेर ब्लेसिंआ जाबाय दिनै ख्रिस्ट'नि गेदेर ब्लेसिंखौ नांगौबा बेनि बायदि जिउ खुंनाय धोन सम्पति नङा नोंनि सिचुएसन नखरनि हालोदा सोलायगोन बे नङा बे जाबाय टेम्परारि आरो बेबायदि गेदेरखौ बेबायदियाव जुदि गेदेर ब्लेसिं होननानै जिबनाव सानना लादोंबा आदानि आम्बानि मोना बिसोरो इसोरखौ फोथायाब्लाबो जिसु ख्रिस्ट'खौ फल'वार नङाब्लाबो दिनै बिसोरो माबायदि दा लोब बारायदों बेखौ सैतानाबो होनाय बाइबेलाव दं जोंखौ बे गस्पेलाव बुङो बे धोन सम्पति गासैबो आंनोनो होदों जाय आंखौ खुलुमगोन आं बेखौ होगोन ओंखायनो आं सम सानो ओइ माथिउनि 7:21 आव लिरनायखौ आं नोंनि मुङै मिराकेल मावदोंमोन प्रफेसि बुंदोंमोन संसारावनो बिसोर मोनखादों धोन सम्पतिखौ जाबनो हाखादों बेनिखायनो बै जायगायाव जानो हागौ सिनायाखै होनना बुंदों नों जुदि बेखौ नागिरबा होगोन नोंनो बेयावनो गोजोननाय होगोन बेयावनो बोर होगोन नोंनो इसोरा खिन्थु बेयाव नोंनो आं संसारावनो नोंनि मावनांगौ हाजिरा होखादों बेयाव नोंहा मोननांगौ गैया आं नोंखौ सिनाया गेट आउट बबेनिफ्राय फैदो होनना बुंगोन ओंखायनो फै जोंनि थांना थानाया मट'आ धोन दौलत नङा जोंनि थांना थानाया गेदेर ब्लेसिंआ धोन दौलत जब इज्जत संसारनि बे नङा जायखौ जों सानदों जायखौ संसारा फल' खालायदों जोंनि फल' खालायनाय जिसुनि आगान जिउ खुंनाय जिसुनि बायदि जों प्रेक्टिस खालायलांनाय बे जाबाय ख्रिस्ट'नि श्रेष्ठ गेदेर ब्लेसिं आरो बे खोथाखौनो दिनै स्मारना चार्चनि मानसिफोरनो फोरोंदों आरो स्मारना चार्चनि मानसिफोरा थैनोबो गिनाङा होननानै मोजां इसोरनि जिउआ मण्डलिनो लिरनानै हरदों दिनै जोंनि गिर्जानि हालोदनोबो दिनै बेखौनो बुंदों बे बिसोरनो लिरना हरनाय रादाब दिनै जोंनो हरनाय रादाब सेम गोथार जिउआ बेखौनो जोंनो बुंदों बे गिर्जानि मानसिफोरनो बेखौनो लिर बेखौनो बुं बेबायदि परिस्थिति थांना थाथों थैनांगौब्लाबो खस्थ' दुखुनि गेजेरावब्लाबो जेब्लायबो इसोरजों नांथाबबाय थानानै इसोरखौ बाख्नायबाय थानो जिखुनु परिस्थितियाव दुखु समस्या आनजाद जेब्लायबो इसोरनिफ्राय गोजानाव थाङि व्यक्तिफोरखौ आरो आं सानसे बिथांमोननो गोथांनि देरहानायनि मुङै बान्थाखौ होगोन हालेलुया प्राइज द लर्ड बिराद मोनसे मोजां चेलेन्जिं बाथ्रा बियो गोबां बेखेवनो हागौ बेनि सोमोन्दै नाथाय बेखिनिखौनो आं बेखेवो सर्टै मानो होनबा जों मिथिगौ स्मार्टना मण्डलिनि खायसे सिटुएसनफोरखौ बाइबेलनिफ्राय गोबां उल्लेख खालायना बख'नो हायो नाथाय टपिकनि बाहेरा बारा थांनानै जों बेखेवा जास्ट बेखौनो बुजि दे इसोरनि जिउआ बे मण्डलिखौ सिरि मोनहोनायनि मोनसे राव बुंहरनाया बेनो हाय थैनांगौब्लाबो नों आंखौ फोथायबाय था जेखिनि नों गोराय फोथायनाय दं धन्यबाद मोजाङै माव
जायहा निजेखौ ख्रिस्टियान होनना लायो जुदायारि अरिजिनेल नङाबो जानो हागौ नाथाय नों अरिजिनेल भाबै फोथायबाय था होनना बुंदों अरिजिनेल भाबै फोथायबाय था हा सैनांगौ मोनसे दागि हा 10 बुंदों 2नि 10 नोङो सैनांगौफोरखौबो मोनसेखौबो दागि खोनासं सैताना आनजाद लानो थाखाय नोंसोरनि खायसेखौ जोबथेसालियाव जोबगोन खायसेखौ बुथारगोन सैनांगौब्लाबो सैनानै था मोनसेखौबो दागि होनना बुंदों स्मार्टना सार्चनि बेलायाव जोंखौबो दिनै बेखौनो बुंदों सेम मेसेज जोंनि गिर्जानि मानसिफोरखौ नों मा गिर्जानि मानसि बे गिर्जानि मानसिखौ बुंदों जेरै आङो बाक्सानि सालबारिनि सालबारि गिर्जानि मानसिफोर सैनांगौल' सैनानै था बुथार जानांगौल' बुथार जानाय अबस्थायावबो नोंसोर फोथायनानै था मानो गेदेर बान्था दं सोरगोआव बेनिखायनो बै मानसिफोर चर्च पिरियडनि मानसिफोरा दे 100 to 313 पिरियडनि जिथु ख्रिस्टियानफोर बे ख्रिस्टियानफोरनि कन्डिशना जाबाय बुथार जानाय दानथार जानाय खावथार जानाय गावथार जानाय माबाफोरजों मा होनो बोरलाफोरजों बेबायदिखौ जों नुनो मोनो बेयाव चार्च हिस्ट्रिनि मार्टियर लिस्टफोरखौ जों नायबा नुनो मोनो बेयाव दंजोबो बे बिजाबाव दंजोबो बे बिजाबाव दंजोबो ओंखायनो आं नायबाय थायो बेयावनो बे जों सेकेन्डआव जों रायलायलांबावनि दिनै इसोरा बोर होथों बे स्मार्टना चार्चआ जोंनि स्मार्टना चार्चना गिर्जाया मा मेसेज होदों बे मेसेजआ आंनि थाखायबो दिनै जोंनि गिर्जानि थाखायबो जोंनि बिसासिफोरनि थाखाय जेखि परिस्थितियाव थाया मानो इसोरखौ फोथाय संसारनि बोर आरखौल' नोङो बे आर्ली बोरखौ बुहुमनि ओरैबायदि संसारनि बोरखौल' नागिरनाङा नागिर नों जिउनिखौ जेराव इसोरा बुंदों थैनांगौब्लाबो बेबायदि कन्डिशन फैगासिनो दं सम फैगासिनो दं जोंनि जिबनफोराव सिटुवेशनफोरा गोरा जेरै अभाब आंखाल दिनै जों दा फेस जागासिनो दं ना होमबा दावहा जेरावबो अभाब आंखाल लाबोदों क्राइसिस लाबोदों गेस मोनसेनि दामा बेसे जालांनो हमदों हा माइरं सेरसेनि दामा बेसे जालांनो हमदों बेबायदि सिटुवेशन फैदों जानो हागौ नोंनाव होसोजानाय बुजानाय बे फेस खालायनो बहुद कन्डिशना बहुद नोंखौ ओरैबायदि आत्मिकता जुद्धआव सैताना नोंखौ खोख्लैना दोनगोन जोंनि जुद्धआ बे मोदोमजों नङा होनदों बे जोंनि जुद्धआ जुदि जिउनि जुद्धफोर दं बे जुद्धआव नोंखौ खोख्लैना दोनलांगोन सिटुवेशनफोरा नोंखौ नारसिनजोबगोन जेराव नों हाया जानानै चार्चखौ नों गोसो होनाय नङा इसोरखौ नों गोसो होनाय नङा नों जुद्धआव जेननाय ओंखायनो बुंदों बे जुद्धआव देरहाथारनांगोन नों आत्मा जुद्धआव देरहाथारनांगोन नों हा सिटुवेशननि जुद्धआव देरहाथारनांगोन नों अभाबि आंखालजों फेस जानाय समाव नों देरहाथारनांगोन नों मोनसेयावबो नों देरहायाब्ला जिउ खुंनो गोनां गैया होनना बुंदों ओंखायनो आंनि आंगोफोर बे जिउआव आं बेखौनो रायलायनो सानदों इसोरा जोंखौ बोर होथों जोंबो बे स्मार्टना चार्चनि बायदि फोथायग्रा जानानै इसोरनि रायजोआव आगान सुरलांनो हानाय बोर होथों आमेन प्राइज द लर्ड आरो जेब्ला जों नैथियाव रायलायगोन पारगामम मण्डलिनि हरनाय रादाब बे मानसिफ्राथ' गोबां फोथायबाय फोथाय थांगासिनो दं नाथाय बे मोनसे पारगाममनि सिटुवेसन पारगाममनि मा होनदों माबायाव गोलैनोसै जों पेरियडआव बे फोथायनायनि डिउरेसन पेरियडआव जों गोग्लैहैनोसै दा पारगाममनि गिर्जानि एबा मण्डलिनि मानसिफोरनो हरलायबाय बे स्मार्टना चार्चनियाथ' मोजाङै फोथायनानै था थैनांगौबाबो फोथायनानै था होननानै जों लिरबाय दा एबार पारगामुम मण्डलिनि मानसिफोर सैताना नुबाय जिखिनि दं बिसोरो थैनोबो गिया दानथार जानोबो गिया बुथार जानोबो गिया हा बिसोर मालाबाबो गिया बे सेलाफोरा फोरोंलांनाय बे डिसाइपलफोरा फोरोंलांनाय बिसासिफोरा थैनोबो गिया दानथार जानोबो गिया बुथार जानोबो गिया इसोरखौ बाख्नायनो नुखाबाय आरो बेनिखायनो बे एडभाइसखौ लानानै बिसोर थाबायनायखौ जों नुनो मोनदों आरो बे समाव जों नायबा नुनो मोनो पारगामुम 314निफ्राय 590नि गेजेराव जोंहा मोनसे ओरैबायदि सैताननि माइन्डआ खामानि होलायबाय जिथु 33 कौटिनिबो सायावनि मेन्टेलिटि बिसोरनि मेन्टेलिटिया हर सान माने अपारेट जाबाय थायो खामानि मावबाय थायो आरो बेनिखायनो जों नुनो मोनो पारगामुमनि मण्डलिनो हरनाय रादाबा जाबाय मा होनदों मेरेज कमप्रमाइजिं चार्च माने मेरेज माने मा जेरै फोथायग्राफ्रा फोथाय गैयैखौ हाबा खालायनाय नांगोल बोफानाय गुफुरा गोसोमजों मिलायनाय गोसोमा गुफुरजों मिलायनाय बेबायदि बे पिरियडनि ख्रिस्टान मानसिफोरखौ कमप्रमाइजिं चार्च होनना बुङो स' आर्लि बुहुमनि रुलजों
इसोरनि रुलजों बिराद मिक्सआप दिनैनि ख्रिस्टियानफोरा बिदि थांनानै दं स' धोरोम हिसाबै फालिनानै दं थांदों फैदों गिर्जायाव नियम निति इसोरनि मोनसे बासायजानायनि रावा नियम निति सोलांबाय धोरोमसो जालांबाय धोरोम जालांबाय खिन्थु रिलेशनशिप बिटुइन गड एन्ड मेन जयास रंजाबाय थानाय इसोरजों जेब्लायबो स्पन्टेनियास लाइफ उसिग्लायनाय जिउ खुंनायखौ जों नुनो मोना गोबां गिर्जाफोराव backsliding Christian so early so जानाय लोंनाय ओरैबायदि संसारनि लामाजों गोदोलांनायखौ जों नुनो मोनबाय आरो बै समनि ख्रिस्टियानफोरनि हालोदाबो बेनोमोन बेनिखायनो बुंदों पारगाम मण्डलिनि मानसिफोरनो बे समाव ओरैबायदि फोथायनाय मानसिफोर दंमोन नालाय जोंबो स्मारना चार्चनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ फार्स्ट सेन्चुरि बे 313निसिम समनि मानसिफोरा बे 314निफ्राय ओरै लानानै 590 नि ख्रिस्टियानफोरनि हालोदा ओरैबायदि कन्डिशनाव जालांनो हमबाय जिहेतु मानसिफोरा गोग्गोम फोथायना दंखाय सैताना मोनसे प्लानिं होलायबाय दे प्लानिं खालायबाय दे मानसिफोरखौ ओरैबायदि सुवार्डलि नेचारजों लांनो मोनसे प्लानिंजों लांबाय आरो थांबाय मानसिफोरा बे लामाजों आरो बे लामाखौ मा होनो जोङो ख्रिस्ट'नि फिसाफोरनि बे लामाखौ मा होनदों कमप्रमाइजिं चार्च संसारजों गोरोबनाय ओरैबायदि गोरोबनाय दा जेरै जों गोरोबो ना होमबा सोरबाया जोंखौ लिंबा जों बेयावबो थाङो बेयावबो जायो बेयावबो लोङो बेयावबो रंजायो जों गिर्जाफोरखौ सेकेन्डारियाव दोनो नङाब्ला थिग बेबायदिनो जों मोननो हायो ओंखायनो बे चार्च पारगाममनि चार्चनि सिटुवेसना ओरैबायदि जिहेतु बिसोरो फोथायनायाव गोग्गोममोन नालाय बेखौ माबायदि अर्लि खालायनो हागोन बेखौ माबायदि थगायनो हागोन बेखौ माबायदि बुरखायनो हागोन बेबायदि नेचारखौ लाबोनो सेस्था खालायनानै बे पारगाम मण्डलियाव इम्पस खालायनानै होबाय जों मोननो हायो जेब्ला जोङो बेयाव बालाम प्रफेटनि खोथा बुंनाय निक'लेटिशियानफोरनि फोरोंनायखौ लाग्रा 15आव आरो जोङो याव मोननो हायो नोंसोरनि मादाव खायसेफोरा बालामनि फोरोंनायफोरखौ नाजावो 14आव खिन्थु जों 15आव मोनदों मा होनदों नोङो सैताननि सिंहासनाव थानानै जायगायाव दङ बेखौ आं मिथिगौ अब्ला नोंहा आंनियाव फोथायनाय दं आं जेराव सैताना दं आरो जेराव सैताना दं बेयाव जेब्ला आंखौ साखि होग्रा आंनि फोथायग्रा एन्टिपियासआ सिथारजादों जों मिथिगौ बे समनि सासे ख्रिस्टियान बुथारजानाय नाम बुंदों एन्टिपियास बे बुथारजादों थैनोबो गियामोन बे पेरियडनि ख्रिस्टियानफोरा खिन्थु बेखौ मैला खालायनि एबार बुथारजानाय माबा नाजाय जिहेतु इसोरनि रायजोआ ओरैबायदि स्ट्रं लालाय न'खर गिर्जाफोरा ओरैबायदि स्ट्रं लालाय हाग्रा बंग्रायाव थानानैबो ओरैबायदि स्ट्रं खुलुमलाय मोदाया बेखौ माबायदि पलुटेट खालायनो हागोन सैताना माबायदि पलुटेट खालायनो हागोन बेखौ साननानै जों मोननो हायो बेयाव बै मानसिफोरनि जिबनाव जों मोननो हायो बेयाव सासे मानसिनि नाम बख'दों बालाम राजानि फोरोंनायखौ मा इजराइलफोरखौ माबायदि फाबाव लांनांगौ बालाम राजाया फोरोंदों माबादोंमोन बे बाल राजानो आइडिया होदों नाम्बारनि बेसेयाव दं 21:1निफ्राय ओरै फरायलांबा 25 चेप्टारसिम जों नायबा जों मोननाय 22 चेप्टारनिफ्राय 25 चेप्टारनि गेजेराव जों बालामनि हिस्ट्रिखौ जों नायबा नुनो मोनगोन माबायदि बियो माने मवाबनि राजानो इजराइलफोरखौ सावहोनायाव नाङियाव मवाबनि राजानो माबायदि आइडिया होबोदों फैसा थाखानि लुबाव बै मानसिफोरखौ बोरै फाबाव लानांगौ बोरै इसोरनिफ्राय गोजान खालायनांगौ बोरै आयदा होबोदोंमोन जिनाहारि बेबेसार मुर्ति फुजा खालायनानै सोमोन्दो खालायनानै ओरैबायदि इसोरखौ रागा फोजोंनो बेबायदिसो हागोन होनना आयडिया होबोदोंमोन बे इसोरनि मानसिफोरखौ नोङो जेबो खालायनो हाया फेजेननोबो हाया सावोबाबो सावनाङा दिनै ख्रिस्ट' फिसाफोरा जायफोरा फोथायना दं बिसोरबो बेबायदि कन्डिशनाव जिउ खुंनानै जाया दं बिसोर मिथिगौ ना सावा नाङो ना तन्त्र मन्त्रआ नाङो ना माबा मोनसे माबाया बोखारनो हायो बिसोर सिटुवेसनखौ हाया खिन्थु बिसोरखौ ओरैबायदि स' आर्लि खालायनो आइडिया दं माबायदि आइडिया बे आइडियाखौ बालाम प्रफेटआ इसोरनि सासे प्रफेटआ फोरोंलांदोंमोन बाल राजानो मवाबनि राजा बाल राजानो जेब्ला बिसोर गिख्रंदोंमोन गोबां हादोरफोरखौ फेजेनना फैना गावनि हादोरखौबो आक्रमण खालायगोनखौ मिथिखानानै गिख्रंनाय बे मानसिनियाव एडभाइस लानानै साव होनो मानो होनबा इसोरनि थान्दैफोरा जि सावोबा सावा नाङोमोन बै समाव बेनिखायनो बियो थाखा फैसा होनाबो बेखौ लाबोदोंमोन बाधा होबाबो फैदोंमोन बेबो लुबैनानै जों मोननो हायो ओंखायनो बै बाल राजानि बालामनि प्रफेटनि फोरोंनायफोरखौ नोंसोरनि गेजेराव दा लाग्राफोर दं होनना बुंदों जोंनि गेजेराव लाग्राफोर दं दिनै बेबायदि जालांबाय आरो बै अरिजिनेल ख्रिस्टियानफोरजों
बालनि फोथायनायफोराव खायसेफोरा गोदोलांबाय नालाय मिक्सआप जालांनो हमबाय मिथिबाय आरो बेनि गेजेरावनो बालामनि फोरोंनायफोरखौ लाग्राफोर दं आरो बेनि गेजेरावनो दंबावो निकलेटिशियान इज ए ग्रीक वर्ड निकलेसियारिफोर जायखौ बुङो इंलिशाव निकलेटियास ओके निकलेटियास प्रनाउन्सिएसना थिग जाया जानो हागौ जियानो जादों निकलेटिशियान अके बे निकलेटिशियानफोरनि फोरोंनायखौ लाग्राफोर निकलेटेन्सफोरनि फोरोंनायखौ लाग्राफोर दं बेखौ एपिसियास चार्चआव आं बेखेवखांबाय नोंसोरनो एपिसियास बे निकलेटिशियाननि मोनसे ग्रीक वर्ड बे जाबाय निक'नि ओंथिया जाबाय टु कनकुवार देरहानाय जय बिजय गोसो बोनो हानाय बिदि आरो ओमफ्राय लेटेन्स मिन पिपल मानसिफोरखौ देरहानानै गोसो बोनो हाग्रा फोरोंग्राफोर दं दिनै जोंनि गेजेराव नंगौना दांबानो खोलैनाय नंगौना नङा मिथिया आंथ' आंनि जिबनावथ' जाफेराखै ओंखायनो आं एसे खर' खुरो आरो जेयानो जाहाथे इसोरा बोर लाबोथों इसोरा मिथिगौ नाथाय आंनि मथ'आ जाबाय फोरोंनाय दै आंनि मथ'आ फोरोंनाय बेबायदि फोरोंग्राफोरबो नोंसोरनि गेजेराव सिखांबाय निकलेटिशियानफोरनि फोरोंनायफोर बायदि सिखांबायनो फोरोंनायफोरखौ लाग्रा मानसिफोरबो दं बिसोरनि फोरोंनायखौ लाग्रा मानसिफोरबो दं बे दुगायै मानसिफोरनि गोसो बोनो हाग्रा सावलु सुलु फोरोंग्राखौ लाग्रा मानसिफोरबो जुजिबाय दिनै नोंसोरनि पारगामुम गिर्जायाव नोंसोरनि दिनै मण्डलिफोराव दिनै प्रेजेन्ट सिटुएसननि थासारिफोराव उजिबाय सकजमक मानसिफोर उजिबाय नंखाय बाथ्रा प्रफेट होग्रा मानसि उजिबाय बेफोरखौ लाग्रा मानसिफोरबो दं दिनै सालिजारि नाया हला बेनिखायनो बे निकलेटिशियानफोरनि फोरोंनायखौ लाग्राफोर नोंसोरनि गेजेराव उजिबाय नंखाय फोरोंग्राफोर मानसिनि गोसोखौ बोनो हाग्राफोर नंखाय प्रफेटफोर बालाम बायदि नंखाय प्रफेटफोर उजिबाय इसोरनिफ्राय जि माबा मोनसे रिभेलेसन मोननांगौ बेखौ फोरोंब्ला आइडिया होग्रा बिदिबा आइडिया मोनगोन गोसोनि गावनि साननायजों बुंग्रा बेबायदि मानसिफोर बुजिबाय साबधान बाइबेलाव बुंदों आं बुङाखै नाथाय आं बुंदों होनना बुंनाया इसोरा होनदों अलथासामना आइजियाना जेरेमियाव नुनो मोनो एसे बावबाय बादों इसोरा जोंनो रिभेलेसन होआखै इसोरा आंनो भिजन ड्रिम्स होआखै नाथाय इसोरा आंनो बेबायदि बुंदों आं उमुक नुदों आं तुमुक नुदों नोंनि फिसाजोआ उमुक जागोन तुमुक जागोन उमुक माबा माबि होननाय जों नुनो मोनो मानसिफोरखौ जेब्ला जोङो इउटुबफोरावनो जों नायबा नुनो मोनो बेबायदि मानसिफोरखौ साबधान होदों आं बुङाखै आंनिफ्राय रिभेलेसन मोनाखै अब्लाबो नों इसोरा बुंदों होननानै बुङो मालाबा बेबायदिफोरा गोरोन्थि जेब्ला नुदों एब्ला बुं नुवाबा बुंना ABCD उमुक उमुकखौ बुंदों ए आखरनि मानसिफोरखौ उमुक बुंदों बि आखरनि मानसिफोरखौ उमुक बुंदों बेबायदिफोराव दा गोदो बेफोरखौ जोङो मा बुङो निकलेटिशियानफोरनि फोरोंनाय बेफोर जाबाय बालामनि फोरोंनाय स्टाइलाव गोलैयो इसोरा दर्शन होबा पितरा दं आमखानि न'आव लाना फैयो बेखौ मानसि थोनानै जेरै बे बुक अफ एक्सआव दंना सेन्चुरियाना आर्मिया बे लाना फैनो होनाय रखम पिटार डाइरेक्ट बिदि कल खालायहायोबा ए नङा बि नङा सि नङा there is so many A there is so many B there is so many J John Joseph all these things on खृष्टाननि रायजोआव नङा होमबा खारि हायोब्ला इसोरा मिथियो मा दं जोंनि गोसो इथिनि बाथ्राखौ मिथियो नाथाय जोंनि फल्स प्रफेटफोरा बहुत आइडियाजों जोंखौ फेजेनो दै साबधान जा थगायजानाङा बाइबेल फराय बोसोनखौ ना बे बोसोनानो जाबाय जिउनि रुटि होनना बुंदों बेयाव बोसोन दं बे बोसोना इसोरनि रावजों सुफुंजानाय आरो बेयाव बोर दं आरो बे बोसोनानो इसोर मिथिबाय ओंखायनो बेनो जिउनि रुटि होनना बेखौ बुंदों दिनैनि जिउआव जुदि स्ट्रं जानोबाथाय बोसोन फराय आंनि फोरोंनाया बाइबेलाव दंना गैया जाज खालाय जेरै बुक अफ एक्सआव दङ जाज खालायबाय थानाय आं आगोलाव मुखांबाय थादों रिपिट खालायबाय थायाबा जा समनि आंखाल ओंखायनो बे पारगामुमनि मानसिफोरा स' आर्लि जालांनो हमबाय स' बुहुमजों एटाच जालांबाय स' कमप्रमाइजिं जालांनो हमबाय ओरैबायदि कमप्रमाइज जिउ खुंलांनो हमबाय नर्मेल जालांबाय इसोरखौ फोथायनायफोरा दिनै जोंनि गिर्जाफोरनि हालोदा नर्मेल ओरैबायदि नर्मेल थांबा थांनो हागौ थाङाबा थांनो हागौ ओरैबायदि एट्राक्टिभ बे संसारनि मुहिनां संसारजों ओरैबायदि एट्राक्टिभ जालांनो हमदों ओरैबायदि एट्राक्टिभ संसारनि जिथु मुहिनां जिथु पिक्सारफोर जिखुनु गोदान मा होनो दिहुननायफोर बेफोरबायदि बाथ्रा बहुत एट्राक्टिभ जेयाव समा एडिक्सन जालांनानै समानो थोआ जेरै मबाइलाव जोंना समानो थोआ फेसबुक नायनो वाट्सएप नायनो इन्स्टाग्राम नायनो माबा माबि नायनो समानो थोआ जोंना खिनायावबो जों लांफानो गोनां जायो मिथिबाय ओरैबायदि
ओरैबायदि मोनसे गोसोखौ मा होनो डाइभार्ट खालायजोबनानै लांबाय संसारनि बे मा होनो मुहिनां बुस्थुफोरजों संसारनि मुहिनांफोर एट्राक्टिभ नेचार एक्सन एक्टिभिटिफोरजों ओरैबायदि सैताना मा होनदों स' आर्डलि खालायना होबाय बेखौनो बुङो मेरेज उइथ कमप्रमाइजिं चार्च संसारजों फोथायग्राजों फोथायि बायदि हाबा जालायनाय बायदि आत्मिकतानि बेलायाव जों बिदि जालांनो हमबाय सम गैया जोंहा इसोरखौ खुलुमनो दिनैनि परिस्थितिफोराव सम गैया जोंहा ओरैबायदि खोनासं बिराद इम्परटेन्ट जानो हागौ गोबां गिर्जानि बिसासिफोरा बा सोरबा खोनायाबो जानो हागौ बिदि मेसेजखौ नाथाय इसोरनि अननायजों दिनै बुंदों खाफाल गोनां आरो बे इसोरा हरनाय गावनो हरनाय जननि दारै बे पारगामुम आरो बे स्मारना चार्चनि हरनायजों जों मा बुंनो सानदों बेखौ नोङो बुजि इसोरा राव बुंगोन आं एसेल'सो बोदलाना होदों नों जेब्ला आं खोनासंगोन नों बुजिजोबगोन बे समनि मानसिफोरा दिनै बालामनि फोरोंनाय बे समनि मानसिफोरा निकोलेटिशियानफोरनि फोरोंनायखौ लानानै बिसोरो मा होनदों बेबायदि मानसिफोर दंमोन आन्दायहोग्रा प्रफेटफोरनि खोथाखौ खोनासङो निकोलेटिशियानफोरनि जाय मानसिफोरनि गोसोखौल' बोनो हायो नांगौबायदि बुंनांगौखौ बुङा बेबायदि मानसिफोरनि गोसो बोनो हाग्रा एखेबारे ओरैनो फिल्म स्टारफोरा जेरै गोसो बोनो हायो बेबायदि सिस्टेमनि मानसिफोर दं दिनै जों नुनो मोनो जों नाम उल्लेख खालायनाया रावखौबो इसोरा मिथिगौ बेखौ बेबायदि मानसिफोरखौथ' सिनाया दोना सोखाग्रा हिलिं खालायग्रा प्रफेट बुंग्रा माबा माबिग्रा आं सिनाया होनना बुंनाया दा बेफोरबायदिफोरा निकोलेटिशियान ग्रुपआव जागोन खोमा बिसोरनो फोरोंग्राया मानो बिसोर दुगा गावसोर इसोरनि महिमाया जानो गारै गावनि महिमाया जायो गावखौ मानसिफोरा बांसिन फकास होथों होनना साननानैसो बिसोर बेबायदि कार्जखौ मावो जों मेथाइ खनो जों गोबां गोदै मेथाइ खनबा बेयाव नोंनि प्रशंसा जानाङा इसोरनि प्रशंसा जाथों जों जिर' आं हायलांबाय थादों इसोरा जौलांबाय थादों जननि कनसेप्ट बाप्तिस्टनि कनसेप्ट बियो बेखायनो जोंनि जिबनावबो बे जानांगोन नाथाय बेयाव जों नुनो मोनदों स' आर्लि एटाच संसारजों ओरैबायदि गोरोबनाय आरो बे समावनो ओरैबायदि मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन मानसिफोरा ओरैबायदि गोरा फोथायनानै थायो नालाय बे मानसिफोरखौ माबायदि स' आर्लि खालायनो हागोन माबायदि बिसोरजों हाबा जालायहोनो हागोन आत्मिकतायाव फोथायनायजों फोथायिजों बे ओरैबायदि बुथार जानाय गोनां बुथार जानोबाबो बुथार जायो थैनांगौबाबो थैयो बेबायदि ग्रुपनि मानसिफोर दं बे मानसिफोरखौ माबायदि संसारजों गोरोबहोनो हागोन सैताननि बे प्लानिंखौ जों नुनो मोनदों बे पारगामुम चार्चआव साक्सेसफुल जाहैनाय बेयाव जों मोननो हादों बे जिथु मा होनदों स्मारना चार्चआव बे पेरियडआ थैनांगौबाबो थैदों बुथार जानांगौ बुथार जादों बेबायदिनो राजाफ्रा अनेक खस्थ'जों मानसिफोरखौ सै होनायखौ जों नुनो मोनदों बेबायदिनो सासे राजा उजिबाय जाय ख्रिस्टियानखौ दिनै मा होनदों स्टेट रिलिजियन काउन्ट्रि रिलिजियन फ्रिदम होनानै मानसिफोरनो गोसो बायदि थांना थानो हानाय अबस्था होबाय बे बुथार जानाय मानसिफोरखौबो ग्रुपखौबो बुथारला गोसो बायदि थांना थानो हासिगोन नाय बिसोर आगोल गिदानै इसोरखौ खुलुमबाबो पारफेक्टलि दंमोन थैनांगौब्लाबो थैदोंमोन नाथाय बे ग्रुपनि मानसिफोरखौ सैताना मिथिगौ बेखौ सोमावनो हाया बे ग्रुपखौ गतिके मा खालायनो सैताना ओरैबायदि मोनसे प्लानिं खालायबाय बे प्लानिंआनो पियराव जेरै बे मोनसे गोथार जिउनि पसाक बेयाव मोनसे दागो बोरै फोनांनोबाथाय मानसिफोर बे आर्लि चार्च खालायनो हाबाय ओरैबायदि मोनसे नियम लाबोबाय ओरैबायदि संसारखौ मैला खालायनो बालाम बायदि प्रफेटनि फोरोंनायखौ लाहोनो बालाम बायदि प्रफेट जाहोबाय निकोलेटिशियान बायदि मानसिफोर जाहोबाय मानसिफोरखौ गोसो बोनो हानाय फोरोंनाय जि नांगौ बेखौसो फोरोंनाय मानसिफोरा जेखौ खोनासंना मोजां मोनो बेखौ फोरोंग्रा सेकेन्ड टिमथियाव बुंदोंना सेकेन्ड टिमथियाव जोबनाय मुगायाव मानसिफोरा नोंसोरनि खोनासंनो लुबैनाय बायदिल' इसोरनि राव बुंग्रा बुजिगोन नाथाय नोंनि नांगौ बायदि नङा नाथाय आं बुङो एसे आउट अफ टपिक ख्रिस्ट'नि बिसासिफोर जों इसोरनि मावग्राफोरखौबो आं बुंफानो हास्थायो आरो खोनासंग्राफोरखौबो आं बुंनो हास्थायो जोङो सासे इसोरनि राव बुंग्रालाय बिसासिफोरनो माखौ नांगौ बेखौसो जों होनो रोंनांगौ बिसासिफोरा जेखौ खोनासंनानै मोजां मोनो बेखौल' होबाय थानाङा फेथ ब्लेसिं हिलिं बेल' नङा ख्रिस्ट'नि माबाया टपिकआ ख्रिस्ट'नि टपिकआ मा फैयो गियानि बिमा बिफाया जेरै गथ'खौ फेदेरो गथ'नि नांगौ बायदि प्रटिनफोरखौ होनानै भिटामिन बायदिसिनाफोरखौ होनानै मेडिसिन नांगौफोरखौ होनानै फेदेरो नांगौखौसो फिसानि बिनाय बायदि नङा
फिसायाथ' सबाब दंखाय चक्लेट जाना मोनदोंबा बे चक्लेटखौनो बिबाय थागोन आरो बे चक्लेटखौनो होबाय थाबा बिनि हाथायफोरा सेवलांगोन बेनि देहाफोरा जेरैबायदि ग्रथ जानांगौ ग्रथ जानाय नङा बेनिखायनो फिसानि नांगौ बायदि देहायाव बेखौसो जों बिमा बिफा हिसाबै जों होनांसिगोन गियानि बिमा बिफा जाबाय नालाय नाथाय जोंनि मानसिफोरा मा जेखौ खोनासंनानै मानसिफोरा हालेलुया प्रेज येस ब्लेसिं फैगोन नोंनावबो फैगोन बे गारि मथर आं जेरै मोनदों नोंबो मोनगोन गेदेर गेदेर ब्लेसिं बा हालेलुया प्रेज होनना बुंग्रा जोंनिया बेबायदिखौसो बिराद मोजां मोनलाय जोंनावबो मोनसे मटिभेसन फैयो आं बेबायदि टपिकखौनो लाबोनांगोन मानसिफोरखौ बोनो बे जोंनि जिबनाव जायो नाथाय इसोरनि बोसोना बेखौ बुङाखै मानसिनो जेखौ नांगौ एखौ हो बिसोरनि लुबैनाय बायदि नङा गियानि बिमा बिफाया गथ'नो जेखौ नांगौ होयो गथ'आ बेनाय बायदि होआ थद्रुब जोंनि ख्रिस्ट' फोथायनायनि आत्मानि आहारावबो बे जानांगौ आत्मानि आहारखौ ग्रोब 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 खानो मोनसेखौल' होबाय थाबा अननाय फोथायनाय ब्लेसिं हिलिं प्रफेसि माबा माबि पलिअ' डग जागोन हाथाय सेवगोन बे मोनसे चक्लेटखौ होबाय थाबा बे मोनसे आइसक्रिमखौ होबाय थाबा ओंखायनो आंनि आंगोफोर लार्न एस ए मादार लार्न सोलों मोनफा मोनफा जोबनाय मुगानि मानसिफोरा नों जेखौ खोनासंनो लुबैदों बेखौल' बुंबाय थागोन नाथाय नोंनो नांगौ बायदि फोरोंनि उजिगोन होननानै 2 तिमथियाव पौला बेखौ बुंदों नायना ला बबेयाव दं 2 तिमथियाव दं अके भार्सा गोसोआव गैया दा जों नायनो मोनो बे पारगामम मानसिनि बिश्वासिफोराबो बेबायदि स' आर्लि मोनसे रुल लानानै फैबाय सैताना बुहुमाव जों बिनि गेजेराव सासे मानसिनि घटना राजानि जों खोथा रायलायगोन दा चार्च पिरियड 315 निफ्राय 590 नि गेजेराव जानाय जिथु जों रायलायगासिनो दं 314 निफ्राय 590 नि गेजेराव मेरेज कम्प्रमाइजिं चार्चनि बिषय जों रायलायबाय दं बेबायदिनो बे पिरियडनि सासे राजाजों रायलायगोन 315 निफ्राय 590 समाव बे राजा जानानै रायजो खुंनायनि मोनसे परिस्थितिखौ जों रायलायनि बे राजानि नामा मा नाम बे राजाया जाबाय ओरैबायदि मा होनदों ख्रिस्टानफोरखौ नासयो बुथारो बेबायदिमोन जेरै बेलेग बेलेग ख्रिस्टानफोरखौ नासयग्रा राजाफोरबो नेर'मोन डमेसियानमोन ट्राजानमोन फियासमोन मार्कासमोन सेभारसमोन थ्रासियान्समोन अनेक दं बिराद गोबां दं बेनि गेजेराव जों रायलायगोन सासे मानसि जाय ख्रिस्टियानखौ मिक्सआप खालायनायाव गेदेर सैताननि मोनसे निकलेटिशियान एजेन्ट जानानै बे खामानि मावदों ओरैबायदि सैताना बिनि दारै संसारखौ स' आर्लि मेरेजिं कम्प्रमाइजिं खालायना होदों संसारजों ओरैबायदि इन्टाचमेन्टआव जेरै जोंनि मानसिफ्रा जेरैबायदि धोरोमल' जालांनो बेबायदि खालायना होदों सोर बे राजानिफ्रायनो फैदों मेनआ जाबाय सोर बियो जों रायलायनि बेनि नामा जाबाय मा नाम मोनलाय कन्स्टेन्टाइन बे राजानि समाव मा जादों नाय बेदेर मोनसे घटना जादों आरो बे सिचुवेसनखौ जों बे पारगाममनि सिचुवेसनजों रायलायजायो बे स्ट'रिखौ आं मानो लाबोदों बे राजानि स्पेसियेल हिस्ट'रिखौ आं मानो लाबोदों जों मिथिगौ बै समाव र'मा सानजानि रायजो आरो सोनाबनि रायजो गावस्रादोंमोन जिहेतु ओरैबायदि गेदेर लालाय हादोरफोरा आरो बे समाव जानबाहना बहुद स्ल'मोन इजराइलनिफ्राय र'माव थांनांगौबा बेसे गोबाव नांगौमोन मास मोनब्रै मोनबा गाहाम नांगौमोन लैथोजों जों मोननो हायो बेनिखायनो कमिउनिकेसनफोरा जेरैबायदि फास्ट इनफरमेसनफोरा हेडक्वार्टाराव थांनांगौमोन र'माव थांनो हायामोन बेखायनो सानजानि रायजो आरो सोनाबनि रायजो गावस्रादोंमोन बेनि गेजेराव सासे राजा जों मिथिगौ कन्स्टेन्टाइन जाय ख्रिस्टियानफोरखौ ओरैबायदि बुथारो नासयो बेबायदि राजा सासे आरोबाव दंमोन बे पारगाममनि मण्डलिनि डिउरेसन बे समाव बेनिखायनो बे समाव मा खामानि मावदों नाय आं बुंनो बेयाव बुंदों बेनिखायनो बुंदों 17खौ फरायनि 16खौ जों 15खौ फरायबाय बे निकलेटिशियान 16 फरायनि दा नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गिदिंफिन गोसो फाफिन आरो गोख्रै नोंसोरनियाव फैनानै आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय थुंग्रिजों नोंसोरनि जेंना दावहा नांगोन खनसे फरायबाय खोनासं दा नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गिदिंफिनदो होनना बुंदों नोंसोरो गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो नङाब्ला इसोरा गोख्रै फैनानै खुगानिफ्राय ओंखारनाय थुंग्रिनि जेंना दावहा नांगोन होनना बुंदों आरो सेस फंस' खालायजोबगोन
ओंखायनो बेखौ जों रायलायनि एबार बे 16निखौ एसे बुंगोन बे समाव सासे राजा दंमोन बे राजानि नामा कन्स्टेन्टाइन जाय हिस्ट्रि फरायगोन मिथिना मोनगोन बे समाव माबायदि मैलाखौ सोजोबना होबाय मिक्सआप गाइखेर पियराव पेट्रल मोनसे एसे होनाय रखम पियर ख्रिस्टानफोरनि गेजेराव एबार पियर ख्रिस्टानफोर लाबाय सु आर्थलि मानसिफोरा जेरै जा नमिनेल जालांबाय नमिनेल ख्रिस्टान जालांबाय नामधारि जालांबाय ओरैनो जास्ट ख्रिस्टियान नामावल' जालांबाय नेम सेक जालांबाय बेबायदि ख्रिस्टियान खालायनो उजिलांनो हमबाय पियर बिश्वासिफोरनि गेजेराव बे नामधारि ख्रिस्टाना जोनोम जाबाय पियर गाइखेरनि गेजेराव पेट्रल लुना होनाय रखम मानसि लाबोबाय जाबाय दिनै बे मेन राजानि दारैनो आं नोंनो बुंनि बे समाव जों मिथिगौ ख्रिस्टानफोरा गोबां नासयजानाय बुथारजानाय कन्डिसनाव दंमोन कन्स्टेन्टाइननि समावबो नाथाय कन्स्टेन्टाइना मोनसे दावहायाव जेनबाय दंमोन सानजानि रायजोजों आरो सानजानि रायजोजों जेब्ला बे जेनबाय दंमोन जों मोननो हायो दा आपकामिं पावार इन दा इस्ट फैबाय थानाय जुदि सानजानि बोलोजों रमान ट्रुपआ दावहा नांनायाव देरहानांगौनि मोनसे परिस्थिति फैबाय नालाय बे मोनसे टेनसन जानानै दंमोन बे कन्स्टेन्टाइन राजाया वेस्टार्न एम्पारार नेम मैक्जेन्टियास होननायाव बेयो मोनसे रायजो खुंबाय थायोमोन आरोना इयाव होनदों मा faced with the destruction by the Western Emperor named Maxentius. Okay, upcoming power of the East, he was immediately faced with the destruction by the Western Emperor. सोनाबनि वेस्टार्न एम्पायरनिफ्रायसो बियो थारमाने माबाखौ मोन्दों दै बियो मा होनदों बे सैनांनायखौ मोन्दों जायखिजाया बे मैक्सेन्टियासनिफ्राय एम्पायर नेम मैक्सेन्टियास होननाय राजाजों बे सोनाबनि जिथु रायजो मैक्सेन्टियास होननाय बे राजाजों जुद्ध नांनो गोनां अबस्थायाव जादों पावारा बिसिना बारायबोबाय दंलालाय गावनि रायजोखौ हमथानो थाखाय कन्स्टेन्टिना आरो बे समावनो कन्स्टेन्टिन रियलाइज हिज unnecessary troop must be strengthening and thus climb of have seen in a dream image of the cross in the heaven a voice saying by this sign conquer बे समाव बियो गावनि आर्मि आरो गावनि बोलोफोरखौ माबायदि देरहानांगोन बिनि बिसय जेब्ला सानबाय दंमोन बे उन्दुफुनाय समावनो मोनसे बिसन नुदों बियो बे बिसना जाबाय क्रसनि बिसन इयाव देरहानायनि मोनसे बिसन बेयाव मोनदों ड्रिम द इमेज अफ द क्रस नुदों बियो टु हैव ए भइस आरो मोनसे भइस खोनादों हैव हर्ड ए भइस सेइं बाय दिस साइन बे क्रसनि साइन दोनो नोङो देरहागोन thus inspire the lead his men to victory आरो बेनो बेखौ माने देरहानायनि मोनसे माबायाव लांदों आरो रिजनाव लांदों बे समाव बियो साननायसै बे सिमांखौ आं एसे ओरैनो एलाबरेट खालायनानै बेलेग बिजाबनिफ्रायबो जेब्ला बे उन्दुबाय दंमोन बे उन्दुबाय थानाय समाव बे साननायसै एसेबां मोजां सिमां नुदोंलाय बे सिमांखौ साननायसै बे मा क्रस नुदोंलै मोनसे भइसबो खोनादों बे सिनदों आं देरहागोन होननानै बे मानसिफोरखौ जेब्ला पुरहितफोरजों रायलायो गावनि धोरोम जाजग गियानि मानसिफोरजों रायलायो बे समाव बुङो बेथ' ख्रिस्टानफोरनि मोदायसो ख्रिस्टानफोरनि इसोरसो ख्रिस्टानफोरनि इसोरा दं बेनिखायनो जों बे मेथडजों दावहा नांनांगौ होनना बिसोरो क्रस आलायबाय गावसोरनि चेरियटआव मा होनो गराय गारिफोराव गावसोरनि गासै हाथियारफोर क्रस सिस्टेम बानायजोबनानै बिसोरो आवगायलांबाय मोनसे मेथड आरो मोनसे इन्सपिरेसन बोलोजों बे बोलोजों आं दावहा नांनाय समाव बे देरहादों सुवादै बुंसे देरहादों टाइमा जोंना बारा जालांबाय बारा गोलावबो मानसिफोरा खोनासंबाय ओंखायनो बे समाव देरहादों बिसोरो बे कन्स्टेन्टिना देरहादों आरो कन्स्टेन्टिना देरहानायनि उनावनो बे मोनसे मा होनदों नियम खालायना होबाय बेखौ स्टेट रिलिजियन खालायना होबाय ख्रिस्टियानखौ बयबो फोथायनो हासिगौ आरो जाय बेखौ फोथायो बिसोरनो मा होनदों बिसोरनो मोनसे 313आव हि साइन द एडिक्ट अफ टलेरेन्स which granted freedom to Christian होनना बुंदों 313आव बियो ग्रेन्टेड होना होबाय फ्रिडम टु ख्रिस्टियान रिलिजियनखौ फ्रिडम देश माने स्टेट रिलिजियन खालामबाय रमाव आरो बियो मोनसे एग्रिमेन्टआव फैबाय बे माने शान्तिनि मोनसे माने एडिक्ट अफ टलेरेन्स मोनसे ग्रेन्टेड खालायना होबाय ख्रिस्ट'खौ फोथायनो हासिगोन बयबो हादराव आरो बयबो ख्रिस्टियान जानो गोनां एलाउबो होबाय बियो आरो बे जाया ख्रिस्टियान जादों बिसोरनो मा होनदों सना रुफाबो होदों नैयावनो हि प्रमिस टु गल्ड पिसेस वाइट ट्रुप
बेदिनो थाखा फैसाबो होदों बियो जाय मानसिफ्रा सोलायदों पुरहितफोरनो मन्थ्रिफोरनो होदों बे ख्रिस्टियान जानो दिनै जोंनि गेजेरावबो ख्रिस्टियान जाबा फैसा मोनो ख्रिस्टियान जाबा मोसौ मोनो ख्रिस्टियान जाबा हेनटेन मोनो होननानै बेफोर बुंनायफोरा दिनैबो जोंनि न'खरफोराव गामिफोराव दङ आरो बेफोरनि खोथाफोरानो दं बेयावबो दानिल' खोथा नङा इयो बै समाव जेब्ला मा होनदों बे मानसिया ख्रिस्टियान जाथों होननानै जेब्ला दावहायाव माबा नुखो देरहानानै मानसिफोरखौ ख्रिस्टियान रिलिजन खालायनानै होबाय इनिफ्राय ख्रिस्टियाना मिक्सआप जाबाय पियर ख्रिस्टियानजों गासै धोरोम फालिग्रा ख्रिस्टियान मोदाय फुजिग्रा ख्रिस्टियानफोराबो ख्रिस्टियानाव कनभार्ट जाजोब्बाय खिन्थु बिसोर जेबो मिथिया बिसोरो बै पियर ख्रिस्टियानाव दानथार जानो लांजानाय बुथारजानाय ख्रिस्टियानफोरनि सायाव बिसोरो एडभाइस लायाखै इसोरखौ माबायदि फोथायनांगौ खुलुमनांगौ माबायदि गोथार जिउजों सुफुंजानांगौ बिसोर एडभाइस लायाखै बिसोर गावबा गावनो बे पुरहितफोरा मोदाय खुलुमग्रा पुरहितफोरा ख्रिस्टियान जाबायलाय गावसोरनि नियम नितिखौ लाना फैजोब्बाय नियम नितिखौ मन्दिराव सोजोब्बाय क्रुस खुलुमग्रा जालांबाय लोगो गानग्रा जालांबाय बेयाव जों नुनो मोन्दों सासे लिरगिरिया बुंदों बे समावनो गोबां गाज्रि नियम नितिफोरा फैबाय गोबां गाज्रि नियम नितिफोरा फैबाय जों रायज्लायजायो बे समावनो ख्रिस्टमास फालिनाय नियमाबो फैदों ख्रिस्टमास फालिनाय नियमाबो फैदों मिथिबाय जों दा ख्रिस्टमास फालियोना बे नियमाबो फैदों बे कनस्टेन्टिनानो खालायना होदों बेनि समावनो फैदों माने बिसोरा फोरबो फालिनाय मोनसे फोरबो दंखायोमोन बेखौ जों उनाव रायज्लायगोन खायसे टपिकखौ जों बेलेग रायज्लायगोन बेनिफ्राय जों मोननो हायो सासे मा होनदों गेदेर थिय'लजियान गोरोंनि बे बिजाबनिफ्राय जों नायबा मोनो बे समाव मा गायसननाय जादों मेकिं प्रेयार फर द डेड थैनायफोरखौ आर'ज खालायनाय हुदा बेखौबो लाबोबाय जेरै जों थैनायफोरखौ रिप होननानै लिरना होयो साफायो सोरगोआव आलो गोजोन थांथों होननानै जों आर'ज खालायो जोंनि ख्रिस्टियानफोराबो खालायो लाब गैया बिदि खालायनानै इसोरा बेखौ थिननांगौ थैनाय मानसिया गैलायो नोरगो नङाबा सोरगो खालास बेनि थाखाय आर'ज खालायनाबो लाब गैया बेखौ जास्ट फबदोल' मिथिबाय बेयाव हायोबा लिरसो बेयाव बिनि देहाया गैला बेयाव बियो गैलिया हायोबा लिर नाथाय जोंनि मानसिफ्रा बेयाव थांना केन्डेल लगायो आर'ज खालायो माबा भिजन ड्रिम्स मोन्दों होननानै फेसबुकफोराव होलाबायलायनो सैतानासो इयाव सैतानासो खामानि मावदों बेबायदि गैया इसोरनि बोसोना बेयाव खनसे थैबानो बिसार थाखायनांगौ बेयाव इसोरनि बेयाव मानसिनिबो मोदोम गैला बेयाव सैतानासो बिनि लाम लानानै थगायगासिनो दं बोर होगासिनो दं हिलिं खालायगासिनो दं इसोरा नङा आमेन प्रेज द लर्ड बेनिखायनो जों मोननो हायो बै समाव मा जाखो जेब्ला कनस्टेन्टिनआ ख्रिस्टियानाव सोलायबाय गासै पुरहितफोराबो ख्रिस्टियानाव सोलायबाय मोदाय खुलुमग्रा पुरहित गोबां माने स्टेट रिलिजन जालांबाय नालाय बे समाव बिसोरो माखौ लाबोनो हमबाय गावसोरनि जितु बिसोर एडभाइसबो लायासै नालाय गावसोर फालिनाय नियम नितिफोरखौ ख्रिस्टियानाव सोजोबना होबाय मैला जालां मिक्सआप जालांबाय स' आर्लि ओंखायनो मेरेज कमप्रमाइजिं चार्च होननानै बुंदों पारगामम चार्चनि मिनिङा मेकिं प्रेयार फर द डेड गोथैफोरखौ आर'ज खालायनाय जों नुनो मोनो खायसे डिनोमिनेसनफोराव गोरोन्थि गोथैया इयाव गैला नोरोगाव नङाबा सोरगोआव जों धोनि व्यक्तिनिफ्राय मिथिनो मोनो लाजारासनि घटनानिफ्राय मोनो बे आब्राहामजों पाराडाइसआव थाहैनाय आरो बे धोनि व्यक्तिया इसोरखौ फोथायलालाय बे बहायनाय सैनांनाय टर्चार प्लेसाव जायखौबो सिअल होनो नोरोगाव बेनिफ्राय खुनु कमप्रमाइज गैया आंनि आंगोफोर एसे ब्रेन खेव इसोरनि बोसोनखौ जाफुंनो हो नोंनि अन्तराव डिनोमिनेसनेलि इस्युस डिनोमिनेसनेलि रुलफोरखौ साइडआव दोन इसोरनि नियम इसोरनि बुंनायखौ गोसोखां बे समाव मेकिं प्रेयार फर द डेड 300 एडियाव जागायजेनदों जों मोननो हायोब्ला बे 300 सेन्चुरियावनो जागायजेनदों बै समावनो बेनि समावनो आरो जों नुनो मोनो मेकिं द साइन अफ द क्रसनि साइन खालामना दोननाय जों नुनो मोन्दों दिनै जोंनि गिर्जाफ्रावबो क्रस दोनो गेदेर बाथ्रा नङा फरगिभनेसनि सिन ख्रिस्टियाननि सिन होनना दोनो खिन्थु सम जों ओरैनो लजिकेलि रायलायबा एसे जोंहा बेयाव नेगेटिभबो मोनो बे समाव रमनि आन्दाराव गोबां माने नटरियास पार्सनफोरखौ देशद्रहिफोरखौ बे बेसार खालायग्रा मानसिफोरखौ थैनाय साजा होयोमोन बे क्रुसाव जोंनि इन्डिया जेरै दिरुंजों फासियो आं सम लजिकेलि ओरैनो जास्ट टपिकेलि रायलायनो थांबा आउट अफ टपिक रायलायनो थांबा बे दिरुंखौ नोंनि न'आव आलायना दोनगोन ना जाय मानसिया बेयाव फासि नांदों जाय मानसिया बेखौ फासि होदों बे नियमखौ बा इन्डियानि मोनफ्रोमबो न'खरफ्रा बे फासिनि दिरुंखौ आलायना दोननांगौमोन बेनिखायनो जाया क्रसाव खुलुमो बे पाप बे मुर्ति फुजा खुलुमनाय जागोन दंफां थुख्राखौ खुलुमनाय जागोन बे दंफां थुख्रा खुलुमनाय पाप नंगौ बे नोंनि थाखाय फरगिभनेसनि मोनसे साइन जानो हागौ साइनसो बियो खुलुमनो गोनां गैया बेयाव बे साइन जानो हागौ नोंनि न'खरा ख्रिस्ट'नि न'खर होननानै नों दोनदों लामायाव गुरजियाव गेदेर बाथ्रा नङा आं एसेबां एगेन्स्ट बुङा बिनि बोसोन लिरना दोनबाबो मिथिगोन मानसिफोरा जायखौ फरायबा मानसिफोरा आंनो लामा आंनो सैथो जिसुआ बुंदों आंनो इसोर आंनो लामा आंनो सैथो आं नब्ला बावफाननायावसो लामायाव नों क्रुसाव दोनबाबो लिरना दोनबाबो बेखौ फरायबा बांसिन मोजांसिन जागोन क्रुसनिख्रुइ बे फरगिभनि मोनसे साइनल' खिन्थु बोसोनखौ जेब्ला सासे मानसिया थांनाय भाजिनो फरायलांगोन बिनि अन्तराव हाबबा बियो ओंखारफिननो रोङाबो जानो हागौ
ओंखायनो जों जेसे हागौ एसे बोसोन लिर न'फोराव जाय बे क्रस टर्चफोरखौ खुलुमस्राय क्रस टर्चफोरखौ दोनस्लायस्लाय आं दोननायखौ बाथावा आं एगेन्स्ट नङा नाथाय आं लजिकेलि जास्ट ओरैनो रायलायदों आरोना ओंखायनो बै समाव दुनियानि धुरन्तर मानसिफोरखौ खरसाव होयोमोन रमनि मा होनोबा थैनाय मृत्युदण्ड पानिशमेन्टआ नटरास मानसिफोरखौ दा जोंनि मानसिफोरा जोंनिया इण्डियानिया फासि होनाय सौदि आरबना दानस'नाय गुबुन गुबुन देशफोरना गावथारनाय बेबायदिखौ जों नुनो मोनो जों बैफोर बुस्थुखौ जोङो न'आव लाबोआ हा न'आव लाबोआ जों बे फासिनि दिरुंखौ न'आव दोनफैगोन नामा दोना जों बेखौ जोंनि कालचार होननानै दोनगोन नामा दोना जों मालाबा बिदि जायो आरो खोथाया सोरबा मानसिफोरा क्रस गानो आरो नों गानदो गान खोथा गैया नों खृष्टाना सिनायथिदों नाथाय नोंनि लिभिं स्टाइलानो खृष्टाना देखायगोन जेब्ला नों मोजां क्रस गाननानै खृष्टान देखायबा खृष्टान नङा बे सिंनि खृष्टानखौ इसोर नागिरदों आमेन प्राइज द लर्ड ओंखायनो फै आंनि आंगोफोर बे समावनो जागायजेनदों मेकिं द साइन अफ द क्रस लादों बिसोर जिसु ख्रिस्टनि क्रस नुदोंमोन नालाय बे माबाया कनस्टेन्टाइनआ दोरसोनाव हा बेखायनो बिसोर क्रस गायसनजोबनानै जुद्ध नांनो थांदों बे मोनसे इन्सपिरेसनजों बे मोनसे बोलो लानानै बिसोर जेब्ला थांदों देरहादों बिसोर जुद्धआव आरो बे समनिफ्रायनो खृष्टाना मोनसे स्टेट रिलिजन जाबाय नालाय बेखौ दोनदों आरो जों मोननो हायो बेबायदिनो दा वर्शिपिं अफ द सेन्ट एन्ड एन्जेल होनदों सोरगोदुतफोरखौ आरो गोथार मानसिफोर सेन्टफोर एन्जेलफोर जेरै मारियाममोनखौ पौलमोनखौ पिटरमोनखौ खुलुमनाय मोनसे हुदायाबो हाबनानै फैबाय बेयाव माने बिसा खुलुमनाय हुदा दंखायोमोन मा एन्जेल मोदायफोरखौ खुलुमनाय हुदा दंमोन आरो गेदेर गेदेर पुरुहितफोरखौ खुलुमनाय हुदा दंमोन जेरै जोंनियाव दं जेरै गेदेर गेदेर मानसिफोरखौ मा होनो अबतारना खुलुमो बेबायदि हुदा दंमोन बेखौ लाना फैजोब्बाय बिसोर मिक्सआप खालायबाय सैताना मिक्सआप खालायबाय इनस्टिटिउट अफ द मास गेदारिंखौबो खालायनाबाय जमा जानानै मा होनदों बाख्नायग्रा बेबायदि मोनसे फोरबोबो दंमोनलाय बेफोरखौबो लाना फैबाय बेबायदि दिनाव बेबायदि जागोन प्रग्राम जागोन बिदिबो लाना फैबाय वर्शिपिं मेरिखौ खुलुमनायखौबो लाना फैबाय मेरिया सासे इसोरनि थान्दै मोजां हाबा मावनो ग्रेट मिशननि थाखाय बेखौ सायख'दों नाथाय बे आर्ली बिमा बियो बुहुमनि मारियामा बहा दङ दा सोरगोआव दंहैयो बे जिसुखौ जोनोम होनो बेहा गेदेर रेसपन्सिबिलिटि मोन्दों जोंबो दिनै फिसा जोनोम होनो रेसपन्सिबिलिटि मोन्दों ख्रिस्ट'नि जानानै जोंनि दारै गोबां ख्रिस्टियान जालांनांगौ जोनोम होनांगौ जाय ख्रिस्टाना दिनै जोनोम होनो रोङाखै बोरमा मेन्दाया फिसा जानो रोङाखै बे माबा मोनसे गोरोन्थि दं फिथाइ थायनो रोङि दंफांखौ इसोरा दानफायो मारियामा दिनै मा होनदों इसोरनि गेदेर पार्पसखौ बिदिनो मावफुंदों गेदेर समयसानि गेजेरजोंबाबो जों बेफोरखौ उनाव एकदम गोबां रायलायनो टपिकफोर दं नाथाय जों सर्ट रायलायबाय बे ज' मेरि खुलुमनाय हुदायाबो फैबाय मेरिखौ खुलुमनाङा बेखौ मानि बिनि एग्जाम्पलखौ ला बे माबायदि जिउ खुंदों धोरोमिया जिउ खुंदों बेबायदि जानो नाजा खिन्थु मेरियामनियाव आर'ज खालायनो गोनां गैया मारियामनाव पाप खेमा बिनो गोनां गैया बेबो बिस्रा इसोरनि फिसासो नाथाय इसोरा बेनि गेदेर रेसपन्सिबिलिटि टास्क होदों बेखौ बे कमप्लिट खालामदों दिनै नोंनो आंनो टास्क होदों बे टास्कखौ नों मोनांगौ गोथार जिउआ नोंनाव दं बेखौ नों लानानै फकास लाइट अफ द वर्ल्ड जालांनो हानाय केपासिटि जानांगोन नोंनावबो बे समाव बे माबा कालसारा फैदों बे बिजाबनि खोथा दै बे सैथो खोथा डक्ट्रिन अफ द एक्सट्रिम आनएक्शन जायखौ नाङा बे डक्ट्रिनफोरखौबो लाबोबाय आरो मिक्सआप खालायना जोब्बाय डक्ट्रिन अफ पर्गेटरि बेबायदिनो पर्गेटरि माने गोथैफोरनि थाखाय आर'ज खालायनाय बेबायदि नियम निथियाबो फैबाय जों खायसे खायसे डिनोमिनेसनाव मोननो हायो गोथै फबनाय जायगायाव गिर्जा खालायो गिटार दामो आर'ज खालामो सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै नोंनि आर'जजों मुथे थाङा बियो इसोरा बिनि मावनाय बायदि होगोन नोंनि आर'जजों गोथां समाव नों आर'ज खालाय बेखौ गोसो सोलायनाय बायदि नाथाय गोथैनि उनाव बेयाव गैला पागातारि बिलिबा नोंनाव फैनो मोना थैनायनि उनाव मानसिया सिखांफिनगोन बे नङा सोरगोआव थांगोन बे नङा पाप मावनानै जाय पाप मावबाय नोरोग आरो सोरगो बे संसारावनो नों सोरगोआव नोरोगाव थांनायनि माने हाजिराखौ नों जानांगोन जुदि नों मोजां मावबाय इसोरा बे संसारावनो नों सोरगोखौ नोंनो जगायना होगोन थैनायनि उनाव आरो गाज्रि मावबा बे संसाराव थानाय समावसो एग्जाम दं बे एग्जामखौ पास जाथारनांगोन अब्लाबोसो नोङो दिनै पाराडाइसआव हाबनो मोनगोन एग्जामाव फेल जादोंबा इउ आर फेल सेम बेनिखायनो नो पागातारि डक्ट्रिन शुड बी इम्प'ज इन चार्च बे जानो मोना बे पागातारि बिलिबा फैनाङा दै गोथैफोरा सिखांगोन सानसे इसोरा मा होनदों जेब्ला फैफिनगोन सिक्रेट फैफिननाय समाव बयनिबो सिखांगोन बे जेराव जमा जाना दंहैयो दा बे मा होनदों पाराडाइसनिफ्राय अके थुद्रुब बेबायदिनो जों मोननो हायो मा होनो गासैबो पुर'हितफोराबो इसोरखौ माबाफोराबो मा होनो बे पारफेक्ट टिचिं मोनिफोराबो दिनै ख्रिस्टान जाजोबनानै पुर'हितफोराबो ख्रिस्टान जाजोबनानै बिसोरलाय मा मिथिनो बेबायदिनो मिक्सआप जालांबाय स' आर्टलि जालांबाय
स' आगलि जालांबाय स' रिलिजियास जालांबाय ओरैबायदि धोरोमल' जालांबाय जों मोननो हायो दिनै रमनि कालसारा दिनै जोंनियावबो इम्पेक्ट गोलैयो बे खृष्टान नाथाय जोंखौ बुंदों थिख'यै थैनांगौब्लाबो थैनाय बेनिखायनो माबायाव बुंदों 15-16 बुंदों दा नोंसोरो गावनि पापफोरनिफ्राय गिदिंफिनदो बेबायदि पापनिफ्राय गिदिंफिनदो होनना दिनै जोंखौ इसोरा बुंदों बेबायदि नियम नितिनिफ्राय गोसोफिनदो बे मेरेज कमप्रमाइजिं वर्ल्डलि चार्चजों कमप्रमाइज जानायनिफ्राय उनफिनदो जिउआव राखांफिनदो बोलोगोरा जाफिनदो होनना बुंदों 16 दा नोंसोरो गावनि पापफोरनिफ्राय गिदिंफिनदो गोसोफाफिनदो गोख्रै नोंसोर गोसोफाफिनदों नङाब्ला आं थाबैनो नोंसिनियाव फैनानै आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय थुंग्रिजों नोंनि जिङा दावहा नांगोन होनना बुंदों फोजोबगोन जोंखौ सोरहाबा खोमा दंब्ला जिवा मण्डलिफोरखौ मा होनदों बेखौ खोनासंथो होनना बुंदों खोनासंनोबा खोनासङाबा नोंनि गोसो खोमा दंब्ला खोना दंब्ला बे इसोरनि बोसोना बिदिनो बेखायनो आंनि आंगोफोर जोंनि थांना थानाया दिनै बारगामुम सिस्टेमनि दंब्ला 16 बुंदों जोंनि थांना थानाया 14 आरो 15 भार्सनि बायदिब्ला बालामनि फोरोंनायफोरखौ लाग्रा निकोलेटिसियानफोर बायदि जानानै दंब्ला फोथायनाय आरो इसोरनि मिनिस्ट्रिया जोंखौ इसोरा बुंदों 16 दा नोंसोरो गावनि पापनिफ्राय गोसो फाफिनना बुंदों सम होदो जोंनो सम दं बे समखौ नों नाजाव ओंखायनो फै जों गोसो सोलायनानै जिउ खुंनो हानि इसोरनि थाखाय जोङो हालेलुया बे बोसोना जोंखौ बोर लाबोदों गोबां खोथा बुंनो गोनां दं नाथाय समा बिराद फास्ट खारो बेखिनियावनो इसोरनि बोर आशिर्बादा जों साफ्रोम जिबनाव थाथों आरो बे बोसोना खामानि मावदों आमेन प्रेज द लर्ड जिसुआ बोर होथों आमेन